गैला नोंनि बोख्लायनाया बे मा जाखो थांथारबाय हेलिकप्टारा नङालै नाम्बार होनदां नाम्बार 2 होनाय बबेयाव सहैखो नोगोर ओंखारदों खेला साइकेलबो राजुआ एसे मोनफैबाय गोजौआव सानै दं मुलि गारबाय आंथ' मा Enemies ahead! माबेसे Enemies ahead! फैबाय न'आव दं सानै दङ देलाय नों नुजालाय फैबाय औ गरसेया बावबाय गासिनो नङाबा गारिसो मानो ओंखारो बटफोरखौनो ग्रुप जाखाना गासिबो गिदिर एनिमि Enemies ahead! 와 배상한테 짜이경 에이 대표님 막 Enemies ahead!
जाबाय हास्लाबासैमोन Enemies ahead!